जिबि WhatsAppखौ नोंथाङा जुदि दिनैसिम मिथियाखैब्ला जिबि WhatsAppआ मोनसे ओरैबायदि एप जेराव नोंथाङा नर्मेल WhatsAppनिख्रुइ गोबां फेसिलिटि एबा एक्सट्रा फेसिलिटि मोननो हायो जेराव गुबुना नोंथांनो हरनाय जायखिजाया डेटा एबा इनफरमेशनफोरखौ डिलीट जाखांनायनि उनावबो नोंथाङा नुफिननो एबा नायफिननो हायो। सानसे थोलो अनलाइन थायोब्लाबो रावबो नोंथांखौ अनलाइन दं होननानै मिथिनानै मोना। गिनो गोनां बाथ्राया बेनोदि जायफोरा जिबि WhatsApp सालायगासिनो दं बिसोरनि डाटा एबा इनफरमेशनफोरा लिक जागासिनो दं होननानै मोनसे रिपर्टआव मिथिनानै मोनो। आरो नैबे जिबि WhatsApp होननाय बेरामखौ नोंथाङा गुगोल प्ले स्ट'र एबा एप्पलनि एप स्ट'राव डाउनल'ड खालामनो मोननाय नङा। बेखौ नोंथाङा गुगोलाव थांनानै एक्सट्रा एपिके डाउनल'ड खालामनो गोनां जायो। डेटा एबा इनफरमेशन होनोब्ला जायखिजाया डेटा एबा इनफरमेशन जानो हागौ, नोंथांनि पार्सनेल फट' जानो हागौ, भिडिअसफोर जानो हागौ जायखौ नोंथाङा निजेनि गार्लफ्रेन्ड एबा बयफ्रेन्ड, हाजबेन्ड एन्ड वाइफजों जायखिजाया शेयार खालामदों जानो हागौ। बेफोरबो नोंथांनि पार्सनेल फननिफ्राय लिक जानो हागौ। बेनिखायनो जों सांग्रां जानाया मोजां। नोंथाङा जुदि नोंथांनि पार्सनेल फट'स, भिडिअस, कन्टेक्ट्स, इनफरमेशन जायखिजाया डेटाखौनो जुदि लिक खालामजानो लुगैयाखैब्ला दिनैनो जिबि WhatsApp बायदि एप्सफोरखौ फननिफ्राय डिलीट खालामनाया एबा आनइनस्टल खालामनाया मोजां।